जया बसुमतारी आरो जेरावखि थाया मानो बिमा होननानै अननानै बिमा बिफा दं होननानै अननानै जेरावखि गैया मानो बिमानि न'आव फैफिनो। बिमा नों बहाय दङ फैदो आं नोंखौ नेगासिनो बिमा सना। जया बसुमतारी आब' नोङो जेरावखि थाया मानो जोंनि भिडिअखौ नुदोंब्ला थाबैनो न'आव फैफिन। मानो होनबा नोंनि बिमा आरो फिसाय न'खरनि मानसिया गोदाव सोरावै नागिरगासिनो दङ। नों अबाहाय दं अबाहाय गैया नों न'आव फैफिननो हागोन बिमा। आं नोंखौ रायाबो बुवाबो आं नोंखौ न'आवनो लाबोफिनगोन। नों न'आवनो फैथार फै बिमा। आंनि फिसाखौबो मोजां मोजां लाबोफा जेबो नङा बिमा आं नोंखौ एक्सेप्ट खालामगोन। रायजो राजाफ्रा सोरबाफोर नुबाय बायदोंबा आंनि फिसाखौ दिहुननानै हरथारनांगोन। आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आंनि मुङा नायसोरां बसुमतारी। आंनि बिसिनि नामा जया बसुमतारी। आंनि फिसालानि नामा बिबेक बसुमतारी। आं नाराबारिनि। बिमा नों अबाहाय दं अबाहाय गैया नों न'आव फैफिननो हागोन बिमा। आं नोंखौ रायाबो बुवाबो आं नोंखौ न'आवनो लाबोफिनगोन। नों न'आवनो फैथार फै बिमा। आंनि फिसाखौबो मोजां मोजां लाबोफा जेबो नङा बिमा आं नोंखौ एक्सेप्ट खालामगोन। नों सोरजोंसो दं सोरजोंसो गैया नों फैथारदो बिमा फै गारनानैबाबो फैथार गोसो जानानै फैथारदो बिमा। थांनाय रबिबार 1 थारिख फुंनि 9:30 बेनिफ्राय थांदों आंनि हिन्जावा फिसालाखौबो लांफादों। बिनिखायनो दा जों गोदाव सोराव नागिरगासिनो दङ। नों जेरावखि थाया मानि न'आव फैफिन बिमा। नों आरो आंनाव फन हर जुदि नोंथांमोना आंनि हिन्जावखौ अबायबा नुबाय बायदोंबा आंनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहर अननानै। आं जया बिमा आङो सथ' आदाबारिनि आं सनिला ब्रह्म। जया बिमा आं जया बसुमतारी आरो आं फिसौज्लाखौ लांफादों। जयाया फिसौनि नामा बिबेक बसुमतारी। बिसोर गोमानानै दङ। थांनाय रबिबारनिफ्राय 9 थारिखनिफ्राय 9था टाइमाव न'निफ्राय ओंखारबोदों। ओंखारबोनानै बिसोरखौ बेनिफ्राय दिनैसिम न'आव फैफिनाखै। जों खाथि खालायाव दं होननानै साननानै जों खाथि खालायाव नागिरबाय थादोंमोन। जों मोनैलाय जों दा नैबेहाय हंगारफैनाय जाबाय। दा रायजो राजाफ्रा सोरबाफोर नुबाय बायदोंबा आंनि फिसाखौ दिहुननानै हरथारनांगोन। फन नाम्बाराव बुनानै हरनांगोन आंनो खिथाहरनांगोन अननानै खिथाहरथारनांगोन। रायजो राजाफोर अननानै खिथाहरथारनांगोन आंनि फिसा बिबेकखौ। जया बसुमतारी आरो जेरावखि थाया मानो बिमा होननानै अननानै बिमा बिफा दं होननानै अननानै जेरावखि गैया मानो बिमानि न'आव फैफिनो। आं नागिरगासिनो दं गाबै जेरावबो जानाय लोंनाय गैया आंनाव गाननाय उखैनाय नागिरबाबो मोनाखै आं जेरावबो। खुलुमबाय रायजोफोर। आङो जया बसुमतारी बिनि फंबाय जायो। दा जोंहा जया बसुमतारी बिब'आ थांनाय रबिबार 1 थारिख डिसेम्बर दाननिफ्राय गोमानानै दङ। दा बियो फुंनि 9ता बाजिनिफ्राय न'निफ्राय ओंखारबोदोंमोन। दा बहा थांदों मा थांखियाव थांदों जों बिथांखौ मिन्थिया। दा बिनि थाखायनो दिनैसिमबो न'आव फैयैलाय जों बेखौहाय नागिरगासिनो दं न'खरनि मानसिया। दा बिनि थाखायनो बिब' जया बसुमतारीया गावजों लोगोसे गावनि फिसाला उन्दै क्लास 8आव फरायनाय 13 बोसोर बेखौबो लोगोसे लानानै थांफादों। दा दिनैसिम बिथांनि फनाहाय सुइच अफ जानानै दङ। दा बिनि थाखाय जोङो बेखौ नागिरगासिनो दङ गोदाव सोराव न'खरनि मानसिया। दा बिनि थाखायनो जया बसुमतारी आब' नोङो जेरावखि थाया मानो
जोंनि भिडिअखौ नुदोंब्ला थाबैनो न'आव फैफिन आरो नङाब्ला सोरनिबा नाम्बारफोरजोंबाबो फनफोरजोंबाबो गावनि फिसाय बा बिमानि नाम्बाराव फन बुहरनानै खिथाहर नों बहा दं बोरै दं मा खालामनानै दङ अननानै मानो होनबा नोंनि बिमा आरो फिसाय न'खरनि मानसिया गोदाव सोराव नागिरगासिनो दङ बिनि थाखायनो नोङो बहाबाफोर माबा खामानिफोर मावनो थांदोंब्ला नोङो अननानै फन हरनानै खिथाहर माबाफोर जाहोनाव माबाफोर जेंनायाव दङब्ला आरो नोङो न'आव फैफिननो हायोब्ला थाबैनो न'आव फैफिन मानो होनबा नोंजों लोगोसे गथ' दङ नोंखौ नोंनि फिसाया गोदाव सोराव नागिरगासिनो दं आरो बिथांखौहाय जोङो मोनसे सन्देह जानाय जादों बिथाङाहाय सोरबा बिथांखौ साख्रि बाख्रिनि खोथा होनानैबो बहाबा लांदों जानो हागौ बिनि थाखायनो रायजो राजा नोंथांमोना जुदि सोरबाफोर बहाबाफोर नुदोंब्ला थाबैनो नैबे जोंनि होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खिथाहर मानो होनबा आजिखालिनि जुगाव बुहुत बिदि घटनाया जाबाय थादों बिनि थाखायनो सोरबा जुदि साख्रि बाख्रिनि नामावबो फुस्लायनानै लांनानै बहाबाफोर मानिबा थाखाय बाहायदों जानो हागौ बिनि थाखायनो रायजो राजा नोंथांमोना जुदि सोरबाफोर बहाबा नुबाय बायदोंबा अननानै जोंनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै न'खरनि मानसिनो थाबैनो खिथाहर बेखौनो जोङो रायजो राजा बिथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों।